हेलौ लोगोफोर बरायबाय बड जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दिनै सानडे लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय स्किम अरुणोदय दा गोबां कमेन्ट्स खालामो गोदान एप्लाइ माब्ला जागोन दा फाइनालि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो बयबो रेडि जादो नोंथांमोना दा बावैनो गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय आपडेट होखाबाय अफिसियेलि स' नोंथांमोना 10 लाख गोदान फर्म साबमिसन खालामनो हागोन आरो जायफ्रा थालांदोंमोन सिगाङाव नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स एबार नोंथांमोना दा नागारसै अनलाइन खालामदो एबा अफलाइन खालामदो नाथाय एप्लाइआ अनलाइन जागोन अफलाइन जागोन बिनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै नाथाय सिगांनिखौ नायोब्ला अफलाइन जादोंमोन आरो बे एप्लाइआ बिसिडिसिनिफ्राय बा पन्चायत लेभेलनिफ्राय एप्लाइ जानानै ब्लगाव थाङो आरो ब्लगाव थांनानै भेरिफाइ जानानै नोंथांमोननि एकाउन्टाव रांखौ सोनाय जायोमोन 1000 दा बे 1000 खौ बारायनानै आरो नोंथांमोननो खालामबाय गासै 250 बारायनानै नोंथांमोना 1250 राङारि अनसुंथाइ दानफायाव मोनबाय थासिगोन बेनो जाबाय वमेनफ्रा स' अनलि हिन्जावफ्राल' मोननाय जायो बेयाव हौवाफ्रा मोननाय जाया आरो बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला बेबायदि नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनो बड जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा जोङो बे अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जों भिउ स्टेटासआव थाङोब्ला जों स्टेटास नायनो हायो दा बाथ्राया जाहैबाय खायसे नायनो हायाखै एबा खायसेया रेजेक्ट जादों ओंखायनो नोंथांमोना मोननो हायाखै नाथाय गिनांगौ गैया जिंगासिनांगौ गैला गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसन मोनथारसिगोन आपडेट होखाबाय जेला गभर्नमेन्टआ स' नोंथांमोना 10 लाख गोदान फर्म साबमिसन खालामनो हासिगोन आरो नोंथांमोना LAC आव रांखौ मोनबाय थासिगोन बेनो जाबाय 1250 आरो बे 1250 खौ सिगाङावनो गभर्नमेन्टआ आपडेट होदोंमोन नाथाय दासिमबो सोनाय जायाखै दा माब्लानिफ्राय सोमारगोन बेखौ जोंनो नांगौ नङा होमबा दा बेखायनो जों नायनोसै आपडेटखौ आरो बे आपडेटखौ होदों सिएमआनो बुंखादों जेला स' बे फाइनालि फैगासिनो दङ आरो नोंथांमोना रांखौ मोनखासिगोन बेनो जाबाय दानफायाव 250 दा 250 मोनमारोबा गोबां खामानि होयो दानफायावनो 250 मोनोब्ला बेखायनो नोंथांमोना बेखौहाय खालामथार एबा एप्लाइखौ खालामथार अके दा नायनोसै फैदो बे आपडेटखौ आसाम केबिनेटआव पास खालामखाबाय 25 जुनाव अके दा बेयाव मोजां चान्सआ बेनो नोंथांमोना 10 लाख गोदान फर्म साबमिट खालामनो हासिगोन बेयाव बुंखादों 10 लाख बेनिफिसियारिसआ नोंथांमोना अरुणोदय स्किमाव गोदान फर्म साबमिसन खालामनो हासिगोन बेखौ गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामखाबाय आरो लोगोसे नोंथांमोना दायो 1000 मोनदोंमोन नालाय बेखौ बारायनानै 1250 पार मान्थ दानफायाव नोंथांमोननो होसिगोन आरो बे जागोननो अक्ट'बरनिफ्राय अके अक्ट'बर जानाय लोगो लोगो 1250 नोंथांमोना मोनसिगोन अके बे लोगोफोर अक्ट'बरावनो बे लन्च जागादोंमोन अरुणोदय स्किमा लोगोफोर 2020नि नोंथांमोना 2 अक्ट'बरावनो मोनखादोंमोन बेखौ जेब्ला महात्मा गान्धी जयन्तिमोन अब्ला बिथांमोना बेखौ लन्च खालामदोंमोन 2020 अके आरो लोगो लोगो नोंथांमोना 250 खौ 2022नि अक्ट'बरावनो मोननाय जासिगोन आरो बिनि सिगांनो एप्लाइ जागोन लोगोफोर स' नोंथांमोना दा बावैनो गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन जायफ्रा गोबां नेगासिनो दंमोन बे अरुणोदय स्किमाव अके स' नोंथांमोना दा बावैनो गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन फर्म साबमिट खालामनो हागोन आरो जेब्ला गोदान जायो नोंथांमोना नायबाय थांनाय चेनेलाव जाहाथे आपडेटखौ मोननो हायो बेखायनो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना मिथिनाय बायदि जायखिजाया बुंखाबाय 10 लाख बेनिफिसियारिसआ गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन लोगोसे 250 रांखौ नोंथांमोना अक्ट'बर जानाय लोगो लोगोनो मोननो हासिगोन दायो हाबगासिनो दङ 1000 अनलि 1000 हाबगासिनो दङ आरो नोंथांमोना दाखालि हाबबाय आरो लोगोसे आपकामिं हाबबावगोन 1000 आरो अक्ट'बर जानाय लोगो लोगोसो नोंथांमोनाहाय 1250 रां मोननाय जासिगोन आरो डकुमेन्टसा मा नांगौ नोंथांमोननि रेशन कार्ड पेन कार्ड आधार कार्ड भटार लिस्ट बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि बेंक एकाउन्ट नाम्बार आरो गोनां डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मोननो हागोन अनलि हिन्जावफ्राल' मोनगोन बैसोआ 18 इयार्सनिफ्राय जागायलांबाय थागोन जायखिजाया गाहायसिनानो जाहैबाय नोंथांमोननिया 18 इयार्स अके 18 बोसोरनिफ्रायनो खालामलांबाय थानो हागोन दा बेनोसैमोन लेटेस्ट आपडेट अरुणोदय स्किम आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामगोन जाहाथे बयबो मिथिनानै रेडि जानो हायो